मालाय फिसा फिसिनो फिसिनाया आंना बारा फिसा फैयोमोन जोङो ओमफ्राय ओरै हाबलाय फिसिनानै मालाय दै लोंबाय हरनि आदायानो गोदनो देलै दे मा बेसेबां हायो बेसेबां बेखौल' सुबो Nó nói tin gì thế? फिसा एसे मोसानांगौ दिनै आयो गोदान लाफा लाबोना होयो आं बुङा देलै नङा बेसेबांखौ हायो बेसेबां बिराद ट्रायेल दे Tore re mulai turun. Hei, turun. Nah, sini dia. आयौ आं दामफिनो बेखौ दामफेराखै आं मैया हां माने हांआ सुहाया Damdu deh, madu. Kudu nalu sini. जादों नङा बेखौ खेननैसो बोबाव दे बुङाखै औ दे मादे दे